आं मा दायनिगिरि जाखो आंखौ नोंसोर बेबायदि साजा होनो आखायाव लाबाय नों मा दाय मावदों मावा साजा मोननो गोनां नंगौ नङा बेखौ आयेनासो खोन्थागोन नों सिरि सिरि थौदो नोंसोर मिथियोना मिथिया हिन्जाव मानसिखौ गोरलैयाव आखाय होनो मोना होननानै आरो हिन्जाव मानसिखौ आखाय होनायनि साजाया मा बेखौ नोंसोरबो मोजाङैनो मिथिखागौ दा साजा मोननो गोनां दायखौनो मावनानै लाखाबायब्ला नोंथ' साजाखौ मोनखानो नांगोन ना दावखा नोंथ' सासे हिन्जाव ना नों सासे हिन्जाव जानानै गुबुन हिन्जावनि दुखुखौ मानो मोनथिनो रोंदिया नों हिन्जाव जानानै सासे हिन्जावखौ नोङो बासायनो रोंनांगौथ' जामाय नोंबोथ' हिन्जाव मानसि ना नों नोंनि गोसो गोरबोखौ हमदांनो हादों बुजिनो हादोंब्ला नोंबोथ' सोरांस्रिनि गोरबोखौ हमनो हानांगौमोन ना सोरांस्रियाबोथ' सासे गथ'नि बिमा नों नोंनि दुखु दाहा नों नोंनि समस्याखौ नों गुबुनखौ बासायजानो लुबैयो अब्ला नोङो गुबुनखौ मानो बासायनो रोंदिया रलाय र आंनि आखाइखौ हगार आंखौ बहाबा खारगोन बायदि मोनखो ना माखो आंनि आखाइखौ बेबायदि हमथुमना लाजोबनो खारगोन बियो सारमोन बिनि आखाइखौ हगारथारनो नाङा गोख्रै लादोथो गोख्रैनो साजा होथारनांगौ बिखौ आं जे हासुनो ओंखारदों मानो मिथिया नोंसोरो नों हासुनो ओंखारदों होननानै जों नोंनि आखाइखौ हगारना होनांगौ नामा नों खारनो अब्ला आं हासुनोबो मोनला नामा ओइ हिन्जाव बारा रागा दाफोजों हासुनोखौथ' आंबो ओंखारदों अब्लाबो आं सिरि दङ नों दायनिगिरि जानानै बारा खुगा दासावलाय जामाय नोंथ' खिनो खाराखैना हासुनोसो ओंखारदों हासुनायालाय थाबायनानैनो हासुलांनो हायो हासुनांथौ थाबायनानैनो खिनो बोरै ओंखारदों आङो अब्ला आं लामा खिलांनोसै नामा खि लामा खि अब्लाबो नोंखौ हगारा आदै हगार आखाया उदै सादों आंनि नोंसोरो साफा पुलिस सालायनानै मोनथिया नामा उदै साबादे किडनि खामा जायो होननानै प्लिज ना आंनि आखाइखौ हगार जोबोद हासुनो ओंखारदों आङो आं थगाया आं खारा आंखौ हासुनानैल' लाग्रोनो हो आं खिनो ओंखारनायखौ लाखिथाबनो हायो थेवबो हासुनो ओंखारनायखौ लाखिथाबनो हाया उदै सायो हगारदो ना आं खारा नांगौबा नोंसोरो सोरबा सासे आंजों थांफा हासुनायाव थिग दङ गोख्रै हासुना फै खाथियावनो हासु नों खारनो हागौ आंबो थांफागोन लोगोआव थौ आंथ' खिगोनबो आंनि ओंथियाथ' गेसाव मोनामखायो अब्लाना आं खिखौबो मोनामसुगोन आं खारा र' नोंसोर बेयावनो थाथ'ना हासुनायालाय मा बेसेबां सम नांगौ आंनि खिनोबो बारा सम नांखाया दानो फैगोन आं नाहरबाय थागोन आं बे खारनो हाखागौ फोथायखायाखै आं बेखौ बारा दावखानो सोर खोन्थाखो आं जे अलंबार आरो सोरांस्रिखौ बुदों होननानै माने आं जे रावबो जेबो खामानि मावनो हाया माबा मोनसे मावगोन बांसिनसो दाय जायो दा बबेयाव खारनांगौबावनो आंलाय पुलिसनि आखाइनिफ्राय आं बोरै खारग'नो बिसोरलाय दाबो होसोबोगासिनो नामा आंखौ ना आन्दायबायसो हे इसोर आं जेलनि ओंखाम जानो गोसो गैया दालि ओंखाम आं एसेबो जानो हाथारा आंखौ बासायदो बे खनसे दायनिफ्राय आंखौ बासायदो इसोर आंखौ खनसे बासायदो अलंबार आं नोंखौ बेबायदि अयनाय खालामनो नाङामोन नोंखौ दासो जोबोद गोसोखांदों आं अलंबार नंखाय नोंसोरो बोरै जानो हाखो नंखाय नोंसोरो मिसा अलंबार नों आंनि अलंबार ना नोंसोर सानैखौ आं बुनानै दैमा सेराव गारनानै दोनहैदोंमोन नोंसोर सानैया मोगथाङावनो फैदोंना नोंसोर सानैया सिमां नङाथ' मोगथाङानो ना अलंबार आंखौ नायलाय मोनथिगौ आं नोंसोरो आंखौ निमाहा होनाय नङा मानोना आं निमाहा होथाव जानाय खामानि मावासै थेवबो आं निमाहा बियो अलंबार सोरांस्रि
आंखौ नाय मानो फारसे मोखां जानानै दङ आंखौ निमाहा होदो आं बुजि हाबाय आंहा गोरोन्थि जाबाय मानो नाया ओइ अलंबार नों आंनि ना नों आंनि हौवा अलंबार नों आंनि ना सिरि था नों जोमै अलंबारा आंनिसो औ सोरांस्रिया आंनिसो आरो आं सोरांस्रिनिल' मा बेयो माब्रै जानो हागौ सोरांस्रि नोंथ' देरहानिसो हिनजाव आंसो अलंबारनि हिनजावा आं देरहानिसो हिनजाव होननानैनो आंखौ मोजाङैनो मिथिखायोमोनब्ला आंखौलाय मानोथो नोङो अलंबारजों सन्देह खालामनानै आंखौ मानो बुनानै दै सेराव गारनानै दोनहैयामोन नोङो नोंसोर संफैमारबाय आंखौ अलंबार आरो सोरांस्रि नोंसोर गोथाङैनो दङ औ आं गोथाङैनो दङ आं थैयाखै होलाय खोनाबाय दा खोनाबाय आं जेबो दाय मावाखैना आंखौ बेबायदि हमनो अलंबार नों बुंनानै होलाय हनै पुलिसा आंखौ लांनो नागिरदों जेलनि दालि ओंखाम जाहोनो नागिरदों थिगसे रायना हरलाय अलंबार खोथाया मा उल्था फाल्था जाजोबखो आंनि आत्माया बुंफैबाय आंखौ अलंबारखौ सोरांस्रिखौ जोमाया बुथारबाय हमहैदो होननानै आरो बिथिं नुबाय आङो बिसोरो गोथाङैनो दङ आरो जोमाया बुंबाय अलंबार आंखौ बासायदो खोथाया बबेथिंनिफ्राय मा जाखो आं जेबो हमनो हायासै गोनो गोथो जाबाय आं आच्छा थिग दङ पुलिस नोंथां बे आंनि हिनजाव बियो दायनिगिरि बियो मा साजा मोननांगौ बेखौ आं होसिगोन नोंसोरो थांदो दाउखा नोंबो थांदो बेखौ आं साजा होसिगोन अलंबार माखौथो नायबाय थाखो हमदो बिखौ नोंसोर आंखौ मा खालामनो नागिरखो आं बुंदोंना आंहा गोरोन्थि जाबाय नोंसोर आंखौ निमाहा होनो हाया नामा अलंबार नों बिनि बुंनायखौ माखौथो खोनासंबाय थाखो नों बावबाय नामा बियो दे जोंखौ बुथारफ्रामदोंमोन थुदो लादो बिखौ न'आव बिनि मोननो गोनां साजाखौथ' बियो नाजावखानांगोन ना आं गियो आंखौ बेबायदि खोमसि सिहराव हारसिं दोनदोङो आं गियो ओइ अलंबार आं गियो नों मिथिखायोमोन माथो आं हराव हारसिं थानो हाया आं गियो होननानै अलंबार आंजों फै आं गियो आंखौ मानो नोङो बेबायदि सास्ति होखो नांगौबा नोङो आंखौ बुमोना आं बुजागोन अब्लाबो नों आंखौ बेबायदि खोमसि हराव हारसिं दोननानै आंखौ गिहोनो नाङा आं हाला थानो मावजि गोसोम गाबदों मावजि गोसोम अलंबार आंनि दायखौ आं नोंसोरनाव निमाहा बिखाबाय आंखौ नोंसोरो मानो बेबायदि सास्ति होदों आं गियो अलंबार हनै मावजि गोसोम गाबदों मावजि गोसोम आं गियो मावजि गोसोमखौ अलंबार आंखौ बासायफैदो मावजि गोसोम गाबदों आं मावजि गोसोम गियो अलंबार जि दैबो गांदों दै लोंनो अलंबार आंखौ नोङो बासायफैदो आंखौ नोङो बेबायदि हारसिं दादोनसै आंनि दरजाखौ खेवनानै होफैयो अलंबार आं गियो मावजि गोसोम ओंखारदों हनै आयौ आं थैसिगोन राखांनानै थैसिगोन आं आयौ मावजि गोसोम ओंखारदों मावजि गोसोम गिनानै जिउआ गसिगोन नामा आयौ माबाया गुफुरा गोमो गोथाङा माबाया फाख्राया सोरांस्रि नोंनोमोन नामा मावजि गोसोमा आंखौ मानो बिदि नायदों नोङो आं गियो गिनानै मानसिया गयोमोनब्लाथ' गोबां मानसियानो थैनो गियोमोन गोबां मानसियानो दाबोसिम गोथाङै थांनानै थागौमोन नाथाय रावबो गिनानै गवा बियो सानसे थैनो गोनां जाखायो नों सानदों नामा नोङो आंखौ बुथारनो हागोन होननानै नों आंखौ बुथारनो नागिरदोंमोन नंखाय दायनि थाखै नाथाय गोजौआव थानाय इसोरा एसेबां अयनाय नङा जे आंहा सासे गथ' दङ सासे उन्दै गथ'नो सासे बिमानि गोनांथि बेनिखायनो इसोरा आंखौ दानो लांथ'वासै आरो दाथ' नोंनि मोननो गोनां बान्थाखौथ'
नोङो दायो नाजावनो नांखासिगोन नंगौआथ' नोंखौ जोङो दायो ना रायनो ना बुनो ना दाननो ना सुनो रायब्लाबो बुब्लाबो दानब्लाबो सुब्लाबो बेनि मोदोमाव बौनाय नङा। अलंबार नायलाय सोरांस्राया आंखौ धमकि होबाय थादों नायलाय हनै बेखौथ' नोङो नाजावनो गोनांखा आरो सोरांस्राया आंनि बिसि। औ अलंबारा आंनि फिसाय। अलंबार नों जेखि बुङा बुंबाय था नाथाय आंखौ बेबायदि खोमसि हारसिं दादोनसै आं गियो मावजि गोसोम ओंखारदों। गिनो नांगोन गिनानै नोङो थोर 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 गिनानै थैफ्रामनो नांगोन अब्लासो जोंखौ साजा होनाया सुखुफिननाय जागोन। आरो बेजों लोगोसे सानबा नों ना दै मोनलोंगोन ना ओंखाम रसा नांनानै खुदै मनत मनत थानो नांगोन। आरो बेजों लोगोसे मावजि गोसोम अलंबार आंखौ बेबायदि हारसिं दादोनसै आं गिनानै थैनानै थागोन। आं गियो खोमसि हराव हारसिं थानो अलंबार आरो नोङो आंखौ सानबा ओंखाम जाहोआ लोंहोआ दै लोंहोआ दोननो नागिरदों आं रानथाबनानै थैलांगोनथ' अलंबार दरजा खेव ओइ अलंबार दरजा खेवफैदो दरजा खेवफैदो